Ini bagai neta bukoy, peda bukoy, BJP pakai BJP burmargo, mutha pakai mutha burmargo, tapi cungtai manusia, bagai obstacle solitong naik di sini. Puliano kasih kok sana राजनीति politics आमो kasih सालक थोकै बे बक्सा से एंगै तंसियो चिनि टिप्रासे एरिया वो डेवलप हंगे kasih वो खाइमान मने नुकिया सुदो नेटा पेटा समी रांखाwi कारी कतल kai बेरे मने नुक्सक तंका फियाबा election vote mana पुरके दारा मनाय काका नाना थाकु यong सेला यong बुरि हिनियो vote सानलायु अलो election vote पाक्यान के मेन्द्रा बुया सामुंगसे नांगजकिया vote साना पुरके नगा नगा ओ बासे ओ तारा ओ मुनाय ने सानलायो vote सान बायना vote साना पुरके एबार फाइनाय दल हिजा बुका vote पाइका मेन्द्रा बुका vote पाइका मेन्द्रा बुका vote पाइका मेन्द्रा बुका vote पाइका मेन्द्रा पुरा हाय गराय बुका मेन्द्रा ताबुनि अजरा कोबिकोक सके हामिया सासमा कलायो बाट कोबिकोक साया तंखांगाबा काहाम हिंसाको लुकोबाय जिनारो तिनि कासे भिडियो फुटेज सपक्या दलाय डिस्ट्रिक्ट एसके पाराबाय खबजा फरदास पारानि हिनै जों सेमाका लाइथानि सालिन सालदाम जरा रमै वाथि फायमाबाय फरदास पारानि हापुं हाथै कुवागै तै नोंमा जागा हाकर फबजगे थांबाकिया आवनर कुनो खनाका लाइथानि सालो वाथि कतर फायमाबाय एसके पाराबाय खबजा फरदास गामियो हापुं हाथै कुवागै तै खगमा जागा हाकर फबजगे थांबाकिया ताबनर वानसु तमनो बमथि हाकर फबजग बरैनि तै नोंबा हनै आबगे काहामके खनादि बुचि माने एबा सेमानाय एसके पाराबाय खबजा फरदास गामिनि लोकोरक आगिनि सिनि एबा बिसिखदमा रमुनो दैसा किनारो हाकर खुरै अ हाकर बिसनि ति खगले नगि फायु सानाथांगे ब्रेन खारिमाय सिसाके तंलाय तंजाव आ गामिनि लोकोरक दैसा किनारसे हाकर खुरै दै नोंलाय मा तंजौ फियाबा आगिनि सिमी इलेक्शन बोर्ड अंखांके न गोबां नेता लीडर बोरिं कामि आमसेयो थांगे कौग्रि काबो नरानो बोर्ड वी कपलाय खादि नरि कामि आमसेयो दै नोंना बगे काहामानाय ते कारेन्ट बहायनो रिजानाय आमा हिक कतर सावनो बोर्ड सानि फायु आ बगे आ जगनि लोकरबो मुंसासक डेभलप दा अंगनो हनै आगिनि सिमी कसा कसम कुपुर हिंजा करे जे आगिनि सिमी राजनीति एबा पॉलिटिक्स ओले फायो आमा केनो बोर्ड वे ताबु बहायनो बोर्ड वेनो फायलेकिया बाट बोर्ड मानि कपलाय मा ओलके केबो खरसे नेता लीडर बोर्ड साकसे नांलिया कल खे तैनि व्यवस्था ते कारेन्टनि व्यवस्था संजके हंके नम्बर से ब्लॉक खाय रिवेरिउ सुदु आमसे सिमिया लामाते नुखांकाबो लामाओ फनो नुगि कट सानो हने नासिलाय तंखाकाबो गारिनि आइने एबा मिरर सौइजे गारि स्पीड के थांगि पायु माने बोटनि ओलके इग्नोर मांसा खाय तंगो आमा हे बाक्सा नेता लीडर हिमानि कक्ता बरक आमो सुदु ताव प्रेजेंट कक्समि साव आकोगे जे बर आगिनि सिमि बोटी फायो जे आगिनि सिमि मुंसा डेभलप इंगिया गनो गोबां नेता लीडर नि तमंग अमा हायनि सामनिसि आमनि तारतिनि एसके पारवे खबजा फरदास कामनि लुकुरक तेवेसे आगिनि हाकिनो दैसा किनारा हाकर खोलाये दै खगे नोंलाय मा तंजाका तांगे हे केबो खरसाफोर जायसे खालिया केयार्स खालियांकाबा जे बर आगि थांगै जाय फायो आमाकिनो तेवेसे दैसा किनारो दै खोलाये नगिमा तंगाय जाका फियाबा लाथानि सालनि सालदाम जरा रमै वाति गोबां फाइफोरके हापुं हाते कुवागे दै खगे नोंमाने अ हाकर जतोसे फबजगे थांबायसु आवनर कुनो खनाका वाति सालनि सालदाम जरा रमै एकदम गोबां फाइमाबाय बरनि अ हाकर दै नोंमान हाकर जे जतो खलबजगे हा क्वागे फबज थांबायसु ब्रेनि वाना मासिन तै खारमायसिसा आवनि दार्तिनो एपी ते काके यंग सं जतो थानसाय मिलवे आ दैसा किनारा बरनि हाकर चकजाक एबा हाकर खोरि दै नोंमानि अ हाकर नातुलायमा बाय हा क्वाजाक हादैनो खिबलाय तंखा दल दल पाल पालके ते अ हापुं हाथाय क्वाजाकनि हानो खिबिदिनो सालाय तंखा जों ताबो बरनि दै नैसिनाय दै गरेखे जों बागे बानजिउइ बागे तंसिनाय आमा हिनिनो अ जागा पालके बर कक सालायै बरनि आगिना हाकर खरजानो नातुलाय तंजाका ते राजनीति खाने लीडर्स एमएलए नो बाहिनो बर कक कसारि तंलाख्या जोंनो दै सिरि फादि आगिनि स्मिथ तैरिना हने कक्रिमानि जरा थांगि जरा कताल फाइतंगु दै ते कारेनि कोनो व्यवस्थापक गरे हिनिनो सालायतमा नुकजाखा सोचिनि जरा पाइतले मरा शौ नरबो हंगाय जतो कामके नुगै खनाय बेलायनो वाना जाखाना ताबु वचिनि तिप्रासरक दैसा किनारो हाकर खोरिसे दै नंलाय मा तंखु द कारेन्ट जे ठीक मते करे रिउइमे फनो दैनि बागिले कासे व्यवस्था खालायरि मानुता एबा खालायरिना नांगौ यां बाक्सा बर हंगाबा सावि तंलायु
टिप्रासे एरियाव डेभलप ओना मुसंखे जिंनो से बोट दि जत माने हिनि बाट ओला बोट माने पाखे साक नंग याखासे तनु खिबिर जमा क्लाइसु आबोखि जिं अ भिडियोनि बिसिन्दि सानाय दलाय डिस्ट्रिक्टनि एसके पारबाय खबजा फरदास गामि लुकरक ताबो अनेक प्रॉब्लम कतरक क्लाइजाक तंखा आ जगनि नेता एमएलए एमडीसी चिनि भिडियो नाय नुकुइ तंखे पुलिस बरनि तैनि व्यवस्था किसा खलाय लाखे बेलेगन हामनाय साप्लाय पनो काइर लाखे केबा हामनाय एबा कल ड्रप पनो काइर खांके बेलेगन हामनाय दै नांगौ बरक ओंगे आसे तंखे एबा बरक ओंगे थाङै थानाके दै बेलेगन नांगौ दै गाहाम बेलेगन नांगौ दै सिकरिगे बाके नंगै कथां तंग थानायबा अ दैसा किनारो मांगले बोसके हाकर खुरि थैयासक दै नंगै थांमानाय बेलेगन वाना होजि चिन टिप्रासे एरिया नो नुगै एबा चिन टिप्रासनि बिरमान कसो नुखे बेलेगन खाइरुगो हाचि तै सावै साबलिया तै चिन भिडियो नायतने जतो तारा बायतले मनाय संनर भिडियो प्लीज के शेयर खदि चिनि टिप्रासा लीडर एमएलए एमडीसी रबो काम हेबे नुगै सेमना थुं ते बर गाना बासना थुं एंड प्लीज कमेंट के साथी दले डिस्ट्रिक्ट नि एसके पारबाय खबजा फरदास गामिनि आ एरियाव एबाखे अ जागाव साबनि कन्स्टिट्युएन्सी कलाय माने आरनि एमएलए एमडीसी साबो नर सिदासिनि प्लीज के अ भिडियोनि तल कमेंट के साना तापरि जते नर सिनि तंखाके सो के नर बनायदि आ जागानि गामिनि लुखरक बमाहाकि बिरवान कस अंगलाय तंखा अ भिडियो र इमंखा फरदासपारा एसके पारा पोस्ट ऑफिस में खबजागो ब्लॉक अंखा मुनो ब्लॉक फरदासपारा नि नैदि वाति फेका अंकाय बाखाय थांसिनि पारा अरं हायतै माखौ गुसुं अरं हायतै मानंगो वाति फा हेका खलायै जों तै मानं लिया 5 दिन का हातनि बेखाय तै मानंया जिनि पारा नेता तंगो मेम्बार तंगो जत तंगो जों तो तै माया नायदि बाखाय नै मातंग अवस्था तै गला बुकसा गरंगिरिं तो बुंजुं तै फैया नगो सिमा सारा अनेक ओ बो बस्तंग नै बासाना जागा दे कुआतंग मनि ता कुआ गारे लय पेखा तो दिस बर तै खैतंग फुगो अ हागा खलकांगा बर न चुनाय तिदि मांखामंग माया न नाय बाखाय का खले पेखा नाय जों बरताबक तै नुगा नाय चिनि बागै नेताबो करे पेदाबो करे बीजेपी पेखाय बीजेपी बुरमारगो मुथा पेखाय मुथा बुरमारगो तबो चुंतै मानया बाखे अवस्था चलितंग नाय दिसिनि आइनजक अबं हाचिनि पारा नाइनजक बिनि बाखतै खजा खुनि खाने नै चुं ता सारा मुजो क्या सागराहि चिनि कुआ आजार फैले नादी फैले तै मानया वाते फाबा तै मानया ए हा खा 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 खालाय ताबो म वाते फाइ छै बुरु कुरि होय छै वा बुरु तो हलाय छै मन नाय तुरे महामंद बुरु तो बुरु कुरि होय छिलाय जों छि बुरु हाफु जालाय जों बुरु नाय तुरे मानाय माया हाबुले जों ताबो तो तान खाय हानाय दि तान खाय तै नंग जानाय छग्रनि डाक्टर फाक्टर थालाय बुंबा हिनजागा छिपिनालाय ए तै बाला करिया खाओ ए नतुन नेता এখন তো রোগী হইব সুগী হইব পোক হইব গরম পানি খাও এরকম আকি হিনজাগো হাইচং তাং হাই নং জানাই বনা তাং হাই গাম খাই নং জানাই নবরব নাইদি ও হিসাবে সম্বুলাল ফলা সম্বুলাল নেতা ফায়া ছিপিনালাই তাইনি হিনতে হা ও বুড়া বুড় থাং আরো কিয় ছিপিনা না খো কাইসা ক্রিয়া ফাইদি বাই দাও চার কপুরক শিখলে মরো बाराखै चले तंग नायदि रेगा काम नै खाय ना गाति सालाम बरलाय सुनाय रेगा काम खायो नय गाति सालाम लायो नायदि चिनि पारा তুই মানে তোই पारा हिना तुई पारा क्राय तोय नांगो तोय चिं तोय नांगो नाइन जा तुई क्राय तुई रहाय जाय चिरो बिजली फेकाय बिजली मारगोन मुथा फेकाय मुथा पारगो हे तै बानगा चिं बिजली मारो बुलाय मारो तेरो खाय आबरे तेरे न जरा ला जाओ ओय असा तै क्रि दे चिनि खाय सब तै मानया दो तै छिरो फादि जरा चिनि खाय ने तारो करि दे चिनि खाय ने त कराय पुरु फिनाल मार बले जाओ ओहाय ताके चने तुचा तै मानया चिनि खाय खवा खतब करयो